दिल्ली एक्सप्रेस ना राजस्थानी रिजार्वेशन लानानै बड'लेण्डनि नामावहाय जाय पलिटिक्स अफ इन्टारेस्ट लानानै ओंखारबोदों बर' बिमाया बेखौ ज' जानानै बादा होनो हानांसिगोन। बादा होनो हागोन ना हाया जोंलाय? आङो बर' बिमानिफ्राय जेबो राव बा आखाइ खबनाय खोनायाखै। हागोन ना हाया जोंलाय? दा जोङो बे पलिटिक्स अफ जोंहा सिमा बर'निखौ गांनाय आं लांबायसो आं माने जेरै लाजिनाया बेनो आंहा बैसोआ सोंबाय दुद्रुला लांबाय ना आइ होनानै दोनजायो Wato mai cin alai. Ada cinta kunto. 아니야 가서 가는 거 이거 신나게 그래 콘텐츠하게 왜 진짜 콜라는 차 신나네 와 이리 싫어 지가 그 소리가 있어 지가 그 사나이 그래 스티지 한번 하이치지 di rumah itu kenapa? भारत सरकारजों चुक्ति खालामबाय बिनि मोनसेबो इमप्लिमेन्टेसन गैया आरो दिनै नेताफोरा दिनै सोरबा बिजेपि सोरबा कংग्रेस बिथांमोननि संग्रामनि धाराया दिनै थेर बेथेर जाबाय संग्रामनि नामाव संग्राम एकर्डनि नामाव एकर्डनि फारिलाइफोरा पइन्टसफोरा आरो बेखायनो जोङो सांग्रां जानांगोन जोङो खौसेथि जानांगोन जोङो जुजिनांगोन जोङो जेब्ला सिनसियार जानांगोन आरो सरकारजों जोङो जुजिनाय समाव बाथ्रा दान्थेनाय समाव लजिक आर्गुमेन्ट होनाय समाव जाहाथे मोनसेबो जोंनि आगाना सिलिना मोनसेबो जोंनि बाथ्राया सिलिना गासैबो जा बाथ्रा थिगैनो जायो बेखौसो जोङो नायनांगोन दा बेनिखायनो जाय दैदेनगिरिफ्रा दिनै माने मेल मिटिं खुंनानै गोदोनि बाथ्राफोरखौ फरायसाफोरखौ सोंखारिदों सोरबा आफादखौ सोंखारिदों JFC आन्दलन खालामो दिल्लीयाव आन्दलन खालामगोन आसामाव आन्दलन खालामगोन बड'लेण्डआव आन्दलन खालामगोन आन्दलननि नामाव आन्दलन रायजो नांगोन आन्दलनानो मोनसे लामा